जय हिन्द दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आं गावनो मिनिनो ओंखारदो दिनैनि भिडिअखौ लानानै प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव समायना सिख्ला आरो समायना नङि सिख्ला सासे समायना सिख्ला एसे नायनो मोजाङाल' गियानि गुनि जायो नामा समायना नङि सिख्लाया गियानि गुनि हा समायना सिख्ला नङिखौ जेम्सआ दिनैनि दिनाव समायना नङा सिख्लाया बेफोरबायदि समायना नङि सिख्लाखौ जेम्सआ हाबा खालामबा नोंसोर मा बुंगोन जेम्सआ समायना मोजां सिख्ला मोनासै बेनिखायनो समायना नङिखौ हाबा खालामबाय नोंसोर बेफोरबायदि बुंगोन नामा दिनैनि टपिकआ बिराद डेन्जार जाबाय बेनिफ्राय मा जेब्ला आं इउटुबाव लाइभ फैयो अब्लानिया मा जायो 5 मिनिटनि उनाव आंनि टपिकआ कमप्लिट चेन्ज जाजोबो आदा नोंनि जुलिया माला नों माला हाबा जागोन आदा बोरायबाय हाबा खालामदो जुलि जाथारनांगोन नोंनि हाबायाव जोंबो थांगोन अके डान ना कमप्लिट चेन्ज जाजोबो बेनिफ्राय मा प्रेजेन्ट पास्ट फिउचार नंगौना नङा गोबां मानसियानो थांखांनाय बाथ्राखौ लानानै बार बार कुइसन खालामो आं बेखौ जेबो साना खालाम कुइसन खालाम मोजांनि बाथ्रा नाथाय जोङो प्रेजेन्ट पास्ट फिउचार प्रेजेन्टआव दा थानानै जोङो फिउचारनि बागै साननांगोन नंगौना नङा फिउचाराथ' मोनसे सिमांसो कल्पनासो ना नाथाय जोङो प्रेजेन्टआव थानानै पास्टआव 85% दिनैसिमबो प्रेजेन्टआव थानानै पास्टआव उनथिंनिखौ साननानैसो खामानि मावो मानो दिनैनि भिडिअआव जोबनायाव बे बाथ्राखौ जों सावरायगोन मानो जों बेफोरबायदि नंगौना नङा मानो जों थांखांनाय बाथ्राखौ साननानै खामानि मावो बेनि सायाव जोङो बाथ्रा सावरायगोन बेनिफ्राय मा सासे समायना सिख्ला आरो समायना नङि सिख्ला नंगौना नङा सासे समायना सिख्लाया केरेक्टार लुसानो जा नायनो एसे मोजां सासे सिख्लाया गोबां हौवाफोर बा सेंग्राफोर समायनाखौ लानानैनो बिनि केरेक्टारा गाज्रिबाबो बेजों खारफायो सैथो बाथ्रा बुंगोन आं लाजि मोननांगौ बा गाज्रि मोननांगौ जेबो गैया सैथो बाथ्रा बे जाबाय थानाय संसाराव जाबाय थानाय सासे सिख्लाया एसेल' समायना जानांगौ एसे नायनो मोजां जानांगौ बेनि केरेक्टारा जेसेबां लुसानो जा नाथाय बे सिख्लाजों गोबां हौवाफोर सेंग्राफोरानो मा सोफै जायो सैथो बाथ्रा बिजाबावनो लिरनाय दंखायो गोग्लैनाय दंफांखौ मा दाननो मोजां जायो बेफोरबायदिमोन ना देमलायनाय दंफांखौ दाननो मोजां जायो होननाय लिरनाय दङ ना दङ बिजाबाव बेनिफ्राय दा मा जाखो समायना नङिया मा गियानि जानो हाया नामा आं बेखौनो बुंदो दहायनो दिनैनि दिनाव जेम्सआ समायना नङि सिख्लाखौ हाबा खालामबाय हाबा खालामखांनायनि उनाव जेम्सखौ नोंसोर बुंगोन नामा जेम्सआ समायना सिख्ला मोनासै समायना सिख्ला मोनैनि थाखायनो जेम्सआ दिनै समायना नङि सिख्लाखौ हाबा खालामदो मा समायनायाल' गुनि गियानि जायो नामा ना समायनानि उनावल' गासैबो खारफानांगौ नामा समायना नङि सिख्लाखौ मा रावबो हाबा खालामा नामा रावबो नायफिना नामा बिसोरखौ आं मानो बुंदो बे बाथ्राखौ बुजिदों ना आंखौ गोबां बुङो जेम्स नों मोजां हिनजाव मोनालै नों समायना सिख्ला मोना गोबाङानो बुङो आंखौ आरो आङो बुंजाखांबायबो नों मोजां सिख्ला मोना बेफोरबायदि बेनिखायनो समायनायाल' मोजां जायो नामा समायना नङि जाय महर गैयालासिनो हा न'खर दानानै जानाय हा बायदिसिना खामानि मावनानै जानाय बैसोर मा महरनि थाखायनो बैसोरो मा मोजां नङा नामा महर गैया बेनिखायनो बिसोर मोजां नङा नामा आंनि कुइसननि एन्सारखौ प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर दिनैनि दिनाव जोंथ' नुयो गोबां जोंनि जायगायाव नुयो गोबां समायना ओरैबायदि समायना हिन्जावा उन्दै 25 बोसोरनि गथ' खांबाय हौवाया 35सो जाबाय 36सो जाबाय बेनिफ्राय दिनैनि दिनाव ओरैबायदि हौवाया बबाव थायो दा जोंनि खाथियाव दङ हिन्जावा लोगोफोरजों लोंथिं मा प्रब्लेम मिथिया बिसोरनि प्रब्लेमखौ आं बुंनो हायो नाथाय आं ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनो हाया जायनि न'खराव बेफोरबायदि काहानि जादों आं बेखौ बुंनो हायो ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंनो हानाय नङा बुंबा आंखौ गाज्रि मोनगोन बिनि प्रब्लेमखौ मिथिगोन सिख्लाया उन्दै बैसो हौवाया बोरायबाय गथ' सानखांबाय दिनैनि दिनाव लोंथिंनाय जाथिंनाय हौवाया हमथाबाबो हमथागनो हाया हौवाया गुबुनाव थायो जब मावो हौवाया फनजों बेसेबां बादा होनो नांलाय खमलाय बुलाय सुलाय सानसेबो सान्थियानो गैया अब्ला समायना हिन्जाव लादोंमोन नंगौना नङा उन्दै बैसोनि 25 बोसोरल' जाबाय गथ' खांबाय हौवाया 35 36 जाहैबाय प्रब्लेमा मा जाहैखो प्रब्लेमा बबाव जाहैखो दा जादोंना अब्ला सासे समायनायाल' मोजां नामा समायना नङियाबोथ' मोजां जानो हागौ ना महर गैयाबोथ' मोजां जानो हागौ हागोन ना हाया हायोना आं बेखौनो बुंदों आरो दा जेम्सआ दिनैनि दिनाव बायसान्स समायना नङि सिख्ला लाबाय माने सिख्लाजों आंजों समायलाया आरो जेनेबा ना बेफोरबायदि दा आंखौ आं समायना होननानै बुङाखै आं जेनेबा जों सानैजों मिलायलाया आरो ना अब्लानिया बुंगोन नामा नोंसोरो जेम्सआ मोजां हिन्जाव मोनैनि थाखाय
समायना नङि सिख्लाखौनो लानो गोनां जाबाय बेफोरबायदि बुंगोन नामा बेफोरबायदि नोंसोर प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर जियानो जा मा प्रेजेन्ट पास्ट फिउचार जोङो प्रेजेन्टआव थानानै जों दिनै प्रेजेन्टआव खामानि मावगासिनो दा आङो नोंसोरजों इउटुबाव दङ प्रेजेन्टआव आं नोंसोरनि थाखाय बाथ्रा बुंगासिनो दङ बायदिसिना बाथ्रा रायज्लायगासिनो दं आं नोंसोरजों प्रेजेन्टआव जों प्रेजेन्टआव थानानै जों फिउचारनि बागैसो साननांगौ नंगौ नङा कल्पना फिउचारखौथ' जोङो मालाबाबो माबानो हाया मा जाहैगोन फिउचाराव मा खालामहैनो हामारगोन जों मालाबाबो माबा खालामनाया बेखौ सिमांसो बे साक्सेस जाहैगोन जाहैया थेवब्लाबो जों फिउचारनि थाखाय जों प्रेजेन्टआव थानानै खामानि मावनांगौ ना प्रेजेन्टआव थानानै जों फिउचारनि थाखाय साननांगोन फिउचारनि थाखाय जों खामानि मावनांगोन दिनै जों प्रेजेन्टआव थानानै जों उनथिंनि थांखांनायखौ गोसोखांबाय थानानै खामानि मावब्ला बोरै जानो नोंगो थांखांनायखौ गोसोखांनानैबो नोङो खामानि मावनानै मा नों साक्सेस जानो हायो बेबो गाज्रि बाथ्रा नङा थेवब्लाबो 85-80% माने थांखांनायावसो गोदोनानै थायो थांखांनायावसो गोदोनानै मा जायो बेखौनो दुखु लाना थाबाय थायो जों थांखांनायखौ सानबाय थानानै जेबो जाया थांनाया थांखाबायानो बे जों फिउचारनि थाखाय साननो हानांगोन फिउचारनि थाखाय खामानि मावनो हानांगोन अब्लासो जों न'खरखौ दानो हागोन फिउचारनि बागै जों साननो हायाब्ला फिउचारनि बागै जोङो खामानि मावनो हायाब्ला प्रेजेन्टआव थानानै जों थांखांनायखौनो लानानै बायदिसिना जोङो सानबाय थायोब्ला जों लाइफआव माने मा गोदोनो हायो आरो फावसायफिननो हायो माने बेखौनो सानबाय थायोब्ला बेनिखायनो आं होनो फंबायमोन थांखांनायखौ थांनो हो फैनो गोनां समखौ सान फैनो गोनां समाव 10 बोसोरनि उनाव आरो मा जाहैबावो दिनै बेफोरबायदि जाबाय जों उन्दैयाव बेफोरबायदिमोन दिनै बेफोरबायदि स्टेजाव फैबाय आरो फैनो गोनां जोंनि फिसा माबायदि जाहैबावगोन जों बेखौसो साननांगोन फैनो गोनां समखौसो माबायदि जायो जोंथ' मानसिखौ बुंनो हाया जों माला मा जागोन दाबो थैनो हागौ गाबोनबो थैनो हागौ कुनु ग्यारेन्टि गैया थेवब्लाबो जों मोनसे सिमां नुनांगोन ना फिउचार कल्पना जों साननांगोन आं फिउचाराव बेफोरबायदि मावनो हागोन ना हाया बेखौ साननानै जोङो प्रेजेन्टआव खामानि मावबाय थानांगोन साक्सेस जाया नंना नङा जों बारा उनजों गोजोमनानै थानाङा आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन खामानि मावबाय था फरायबाय था बास माबा मोनसे जागोन नंना नङा नोंसोरनो बुं आंनि बुंनाया मायबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंसोरनो बुं बेनिफ्राय आं बेखौनो बुङो जों समायना एसे महर गोनां एसे समायना नुबानो जों खिथु जाजोबो जागोन ना जाया बुं जायो बुं दे बुं गोबाङानो जायो दे गासैबो नङा गोबाङानो जायो देमलायनाय दंफांखौ दाननो मोजां जायो बेफोरबायदि लिरनाय दंना गैया जियानो जा आं आसा खालामो आंनि गासै उन्दै फंबाय बिनानाव आरो आंनि गिदिर आदा बा बाजै आदै मादै बिसोरथ' मिथिखागौ जिबननि बागै आंनि गिदिरफोरा बेनिखायनो आं आंनि गिदिरफोरखौ बारा मुं लानाय जाया आङो मानो होनब्ला आंनि गिदिरा लाइफनि बागै बुजिखागौ मानो होनब्ला 30+ जाजोब्बाय बिसोरो 30+नि उनाव गावनि जिबनखौ बुजियाबाथ' आं बेखौ बुंनो गोनां गैया बेनिखायनो आङो बांसिन आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ मुंलाय आङो 30+ होनबा आंनि 30+निखौ आं मा मुं लालायनो नंना नङा सोरबाया गाज्रि मोनो आंखौ नोंहा गिदिर गैया नामा आंनि गिदिरा मिथिखाजोबो लाइफनि बागै आरो जायफोरा दिनैबो लाइफनि बागै बुजियाखै आंनि गिदिरा बेखौथ' बुंनो लागा जेबोआनो गैया 30+ जानायनि उनाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।